खाम्फा चन्दन दिनै हितेशमोन नेरसोन बर'मोना बे मोख्रानि रलखौनो लादों राजखान्थि भबिष्यत जेबो गैला बे माखासे नेताफ्रा दिनै माने जों खोनादों हितेशआ माने डिस्ट्रिक्टजों रायज्लायगासिनो दं नामा फैफिननो होननानै दा बिथांमोना बुंदों डिस्ट्रिक्टआ लाइफ टाइम नो एन्ट्रि जानांसिगौ बिसोरनि थाखाय होनना बुंदों दा बे फार्म गैयै ट्रेक्टराव गाखोनानै बिथांमोना खेथि खालामनो हागोन ना माल रोगानो हागोन बे ट्रेक्टरा दाला सुद्दा बेलथायनो थांगासिनो दंखायो बै UPPLनि ससान जात्रा गोथैबारियाव बिथांमोननि संसार जानायनि दिन फैगासिनो दं आरो जे अरुण'दयनि नामाव फिसाइ गोनां मानसिफ्रानो फिसाइखौ माने थैबाय होननानै रान्दि सार्टिफिकेट लानानै दिनै मा खालामदों दिनै अरुण'दय लादों दा बिसिबां दुखुनांथाव बेफोर इसोरखौ थगायनो हायो नामा गावनि फिसाइखौ थैदों होननानै बिथांमोना जोंखौ एदावबाय थादों दा बे एदावनायनि खिथेरा नायबानो जाबाय मा जागोन माने बेहाय थफ्ला जुनानै खारनाय जेबो गैया UPPLआ बेबादि अबस्था जानानै दं आरो थफ्ला जुनानै खारनांगोन बिसोरो दा रायजोआनो रिजेक्ट खालामखाबाय गिबियावनो साबायखर जासिगोरदों नोंथांमोननि चेनेलनिसिम आरो नायगिरिफोरनि बिथांसिम दा UPPLआ जों साथामसो नेताखौनो ओरैबायदि गिनानै दं जे माने जोङो सैथोखौ बोदलाना होजोब्बाय रायजो राजाफोरनो जे UPPL सरकारा जे परिबर्तननि नामाव रायजो राजाफोरखौ दिनै थगायबाय बेखौ जों बोदला खोन्थागासिनो दं A to Z जेबो थाखोमायाखिसै बिथांमोननि सरित्रआ दिनै नुजासारबाय दा बेखौनो बिथांमोना सहायनो हायाखै बिथांमोना जे मावनो रोङा बिथांमोना जे खामानिनि मानसि नङा बेखौ दिनै रायजो राजाफ्रा नुगासिनो दं आरो जोंखौ बोदलाना होगासिनो दं दिनै नुबाय नोंथांमोनहा बाजेटआव फैसाफ्रा जोंना खमायलांबाय थानायखौ थांनाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टआवबो जोङो 50 कौटिल' मोनबाय जे 150-200 कौटि जानांगौमोन खमायनानै 50 कौटिल' फैबाय आरो दाख्लै बिथांमोना 24-25नि जिथुनाखि बाजेट एलकेसन दंमोन बेखौ आनस्पेन्ड खालामना दोनबाय 250 कौटिनि बारा बेफोर बे लासिं बाथ्रा नंगौना नङा फैसाया थोआ जोंनो डेभेलपमेन्ट खालामनांगौ बिराद दं जोङो बेखार सेंग्रा सिख्लाफोर बिराद दङ स्कुल कलेज बिल्डिंफ्रा मोजां जाजोबाखै दाबो दिनैहाय माने प्रभिन्सियेलाइज खालामनो हायाखै दिनै आइजोफोरनो 75,000 थाखा होनायनि बाथ्रा दंमोन दिनै बेफोर फैसाखौनो बिथांमोना होनो हायोमोन मानो आनस्पेन्ड खालामनांगौ जाखो बेनिफ्राय बुजिनो हायो बिथांमोना साफा माने खामानि मावनो रोङै उदायै बेक्ति माने बिथांमोना बिदिखौ होनबा लाजिनाङो दिनैनि थारिखआव दिनै लाजिनाङो दा बेफोरखौनो बिथांमोना सहायनो हायाखै आरो मालाय दा ओंखायनो बिथांमोना दिनै समाजजों जोगार जानोसै समाजा रावबो आजावला दिनै हाग्रामा महिलारिखौनो रायजो राजाफ्रा नांगौ होनदों सोरबा UPPL होनब्ला जाया बेवहाय प्रमद बर'आबो आंनो सिफ जाफिनथारनोसै रायजोफ्रा आंखौ अनफिनदो होनब्लाबो दिनै बे जाया रायजो राजाफोरनि आखायावसो रायजो राजाफोरनोसो पावारखौ होदों डेम'क्रेसियाव गाबोन भटआव जाय जेनगोन बेनो सिफ जानो मोना गाबोन नुबाय जोङो प्रमद बर'आ देरहानायनि जेबो लामायाव गैला फैसाखौनो दिनै बाहायनो रोङाब्ला बेबादि मानसिनि उन्नति जायो जेबो गैया दाख्लैनि बाजेटआ नुबाय माबा स्टाफ देरलाबायनायसो बे बाजेट जायो नामा बाजेट प्रिपारेसना गोबावनिफ्राय जानांगौ स्टाफ देरलाबायनानै बाजेट जायो नामा आरो दिनै बिथांमोना डिजिटेल माबानि खोथा बुंबाय थायो बड'लेण्डनि खोथा दाख्लै एन्सार कुइसन सोंनाय फिननायाव नुबाय जोङो आखाइजों लिरनायसो दङ कुइसनाबो आखाइजों लिरनाय एन्साराबो आखाइजों लिरनाय होमबा प्रमद बर'नि डिजिटेल बड'लेण्ड बेनो जाबाय नामा नोंथांमोना बै आनस्टार्ड कुइसन एन्सारनि माबाखौ नायबानो जाबाय जों दाख्लै नायजोबदों एसेम्बलि जोबनाय लोगो लोगो पेज वाइज नायजोबदों जोङो दा बिथांमोननि माने जेनाखि बाजेट बे मोनसे फाल्तु बाजेट आरो मालाय जेबो गैया TND होनदों माने ट्रेन्सपर्टेसन एन्ड डेभेलपमेन्टआ माबा डिपार्टमेन्ट होदोंनो बे जे डिपार्टमेन्टआ आसाम गभर्नमेन्टआवबो गैया इन्डिया गभर्नमेन्टआवबो गैया BTC-आवदि मा नाम दोन्दोंथाय बिनि थाखाय अफिसारबो गैया सेक्रेटारिबो गैया दा बे फैसाखौ बख'नानै जानो 250 कौटिनि बारा प्रमद बर'आ एबार हमनानै होदों आरो मालाय दा बे बाजेटखौथ' बिसोर बाहायनो मोनखाया बे जाबाय माने 24-25 बिसोर बाहायखांबाय 25-26निखौ सरकार गोदानासो बाहायगोन दा बिथांमोननि बाजेटआ जास्ट ओरैनो इलेक्सनियारिं प्रसेस बिथांमोना थाइसे फैसा होनो हाया आइजोफोरनो गोबां आसनि बानायदों दा आब' माबा होनदों लखपति आब' बानायदों माबा बिराद गोदान मिसन आरो बिजन बानायगासिनो दं कमिउनिटि बिजन डकुमेन्ट बानायदों जेबो गैया बेहायबो माबा 20 लाख थाखा बाजेट खालामदों बोसोराव बे माबाफोरनि सोरबा कलिता जातिफोरनि दख'ना जोमग्राफोरखौ मिउजियामाव दोननाय सावथालफोरनि दलाफोरखौ माबाफोरखौ मिउजियामाव दोननाय दा बेफोरनो आरो मालाय जेबो गैया आरो दिनै बे एन्सार कुइसनाव होदों बिथांमोना बे एनेक्सार जे फैफानाय बिटिआर एकर्डनि गेजेरजों दा बेवहाय माने अलरेडि साबमिटेड फर एप्रुभेल अलरेडि साबमिटेड गभ अफ आसाम फर एप्रुभेल बेफोरबायदि होयै गासिबो फोजोबना दोनदों आरो मालाय दा 5 बोसोराव बेबादि मावगासिनो दं होनैनो दिनै बिथांमोना मोनसेबो मोगथां महर होनो हायाखै दा बिनिखायनो बुजियो रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ गनायला दानि सेंग्रा सिख्लाफ्रा बिथांमोनखौ गनायला साख्रि बाख्रि होगोन होननानै थगायबाय दा दिनै बिथांमोना 5 बोसोरावथ' माबा मोनसे साख्रि होनो हानांगौमोन
बोसोराव 1 लाख करि 5 बोसोराव 5 लाख साख्रि होनो नागिरदोंमोन दा बिसोर साबा मानसिनो साख्रि होनो हाखोना हादिया बिनि हिसाबखौ खालामगासिनो दं रायजो राजाफ्रा जों खालामाखै रायजो राजाफ्रासो खालामगासिनो दङ रायजो राजाफ्रासो बुंहरो जोंखौ नोंसोर बे खोथाखौ बुं इउपिपिएलआ मावनो हायाखै प्रमद बर'आ मावनो हायाखै बे खोथाखौसो जों बुंदों दा रायजोनि बाथ्राखौ जों समाज बिजोङाव दिनै बुंनायखाय दिनै प्रमद बर'आ हाया खाम्फा बरगयारियाबो हाला दिनै सयज' खालामनो हायाखै दिनै फेरेंगा मोनहा दिनै राकेश ब्रह्ममोनहा दावबायसा मोनहा दा बेफोरबादि जानानै दं आरो मालाय दा गिदों आरो मालाय दा बिसोर जोबस्रांसिगोन दावहायाथ' बिसोर माने जों गोगोम नांगोन बबेबा मोनसे जुद्धखौथ' इजि लाजाया जेरखम दाख्लै माने पेहेलगामाव माने पाकिस्ताना बिराद इजि लानानै इन्डियानि मानसिखौ गावथारला फैदोंमोन दा मा अबस्था जाखो दा बेबादि एखे अबस्था जागोन बिथांमोना जोंखौ एदावबाय थादों दा बे एदावनायनि खिथेरा नायबानो जाबाय मा जागोन माने बेहाय थफ्ला जुनानै खारनाय सारनाय जेबो गैया इउपिपिएलआ बेबादि अबस्था जानानै दं आरो मालाय थफ्ला जुनानै खारनांगोन बिसोरो दा रायजोआनो रिजेक्ट खालामखाबाय उदालगुरियाव जोंना 10 जनाव 10 जन देरहानायनि मोनसे परिबेसाव दङ बाक्सायावबो बुरजा देरहाफैगोन जोङो 11थानि गेजेराव 7थाखौथ' आरामसे देरहाबोगोन चिराङावबो देरहाबोगोन तामुलपुराव जों देरहाबोजोबगोन जोङो 25थानि बारा देरहानानै एबसुलुट मेजरिटि सरकार दागोन बिपिएफआ हारसिङै सरकार दागोन बे रोखा दिनैनि थारिखआव गेरेन्टि होननानै बिखा दां माने बुनानै बुंनो हानाय मोनसे परिबेस फैबाय आरो मालाय दा बेबादि गोबां आन्दायलाबायनाय मानसिफोर दङ आन्दायो अनेकथा मानसिया आन्दायो बिदिनो थाङै बेबादिनो न' गुदिनिफ्राय एरायबोफिननाय नङा होमबा बै चित्तरन्जन ब्रह्मनि मोनसे सल' दङ होमबा फांनै नारेंखल बिफां नागिरै फांनै नारेंखल बिफां सेरावनो थांनानै बै नारेंखल बिफां फांनैनि खाथियाव सहैयाबालानो न' खाथियाव ओंखाम जालायना फैनाय नङा होमबा हिन्जाव नायनो थांनाया दा बेफोरबादिनो बे आन्दायद्लाबायनाय आरो मालाय बे माबा बे जोंनि बे नेरसोन बर' बिथांमोनहा जे बे फाम गैयै ट्रेक्टराव गाखोनानै बिथांमोना खेथि खालामनो हागोन ना माल रोगानो हागोन बे ट्रेक्टरा दाला सुद्दा बेलथायनो थांगासिनो दंखायो बेलथायनो थांगासिनो दङ आरो दाख्लै बैसागु जानायाव नुबायना बबेबा मोनसे गामिनि माने ट्रेक्टर लालायना बैसागु जानो थांनायफ्रा हाखराव जब्ब' गोलैद्लाबायनाय प्रमद बर'नि दालाङाव नङा होमबा बेटारि रिक्सा गाखोनानै बैसागु जानाया गब्रायनाय दा बेबादिनो बिथांमोना गावसोर बानायनाय लामायावनो गावसोरनो सौदावनानै गावसोर बानायनाय औवानि दालाङाव गावसोरनो सौदावनानै बे ट्रेक्टरा गोग्लैगोन आरो बे गोग्लैनानै बिथांमोननि जेसेबांनाखि जात्रिफोर दङ बे जात्रिफोरनि ससान जात्रा बै इउपिपिएलनि ससान जात्रा गोथै बारियाव बिथांमोननि संसार जानायनि दिन फैगासिनो दं आरो जोंनि बिपिएफनि जै जात्रा बेखौ दिनै जों नुगासिनो दङ बिथांमोना मोनसे गाज्रि खामानि मावबोदों जे अरुनदयनि नामाव फिसाइ गोनां मानसिफ्रानो फिसाइखौ माने थैबाय होननानै रान्दि सार्टिफिकेट लानानै दिनै मा खालामदों दिनै अरुनदय लादों दा बिसिबां दुखुनांथाव बेफोरो इसोरखौ थगायनो हायो नामा गावनि फिसाइखौ थैदों होननानै गोदोनि दिनाव मा जायोमोन सतिधा नङा होमबा राजा राममहन राय बिथांमोना लर्ड उइलियाम बेंटिंमोना बेखौ आयेन बानायनानै दिनै फोजोबस्रांदों सतिफोरखौ बुथारनो मोना होननानै दा जोंनि बे बड'लेण्डआव मा जादों सुइजारलेण्डआव मा जादों प्रमद बर'नि सुइजारलेण्डआव दिनै गावबागाव फिसाइखौ बुथारनाय सतिधा जादोंना जायाखै बे दिनै बैफरिदो आरो मालाय बे परिबर्तनानो बे धंस' खालामनाय गावजों गाव धंस' खालामलायनाय बे दिनै परिबर्तनाव दिनै नुगासिनो दङ दा बेबादि परिबर्तनाव रावबो डेभेलप जाया सेंग्रा सिख्लाफ्राबो डेभेलप जाया ओंखायनो जों बुंदों इयुथ्सफोरखौ डेभेलप खालामनो थाखाय 100 कोटि थाखा बाजेट खालामनाय जाबाय बिनि गेजेरजों स्किल डेभेलपमेन्टनि ट्रेनिं होनानै बायदिसिना लननि बेबस्था खालामनानै होनानै बेहाय आत्मनिर्भरनि बेबस्था खालामनाय जागोन आइजोफोरनि थाखाय 40 कोटि थाखा बोराय बुरिनि थाखाय 10 कोटि आरो बे क्षुद्र बेबसायिफोरनि थाखाय बिदिनो 50 कोटि थाखा बे माबा मैगं थाइगं फाननानै जाग्राफोरनि थाखाय आइबिएस सिस्टेम बेखौ खालामनो थाखाय बेबस्था खालामदों आरो दिनैहाय जों नुबाय थादों हाग्रामा महिलाजों गोबां गिदिर कम्पानिफ्रा दिनै रायलायफैगासिनो दङ बे कम्पानिफ्रा दिनै बेहाय जुदि इस्टाब्लिश खालामफैयो बे बिटिसि ओनसोलाव थानाय हाजार इयुथ्सफ्रा बेयाव एबजर्ब जानानै माने साख्रि बाख्रि मोननायनि बेबस्था दिनै खालामनो थाखाय जोङो थियारि जागासिनो दङ अलरेडि माखासे कम्पानिया रायलायफैगासिनो दङ आरो बिथांमोनजों जोङो रायलायना फाइनाल खालामगोन सरकार जाखानाय लोगो लोगो जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा रावबो दिल्ली हारियाना गुजरात तेलेंगाना झारखन्ड उत्तराखन्ड थांलाबायनानै गोदाव सोराव खामानि मावहैनो नाङा बिटिसियाव थानानै खामानि मावनानै मोनजानायनि बेबस्थाखौ जों खालामगासिनो दं राजखान्थि भबिसत जेबो गैला बे माखासे नेताफ्रा दिनै माने जों खोनादों हितेशआ माने डिस्ट्रिक्टजों रायलायगासिनो दं नामा फैफिननो होननानै दा बिथांमोना बुंदों डिस्ट्रिक्टआ लाइफ टाइम नो एन्ट्रि जानांसिगौ बिसोरनि थाखाय होनना बुंदों दा बेफोरबायदि थांलाय फैलाय मोख्राफोरखौ जों समाजाव जायगा होनो नाङा मोख्राया समाजाव जायगा दंसे जायगा गैखाया जेबो बुजिखाया बे मोख्रा जिनिसा मा बे अखा बांखा हाबा बारहुंखा आंबो न' बानायनानै लानोसै नङो जाहैबाय अखा नागारबाथाय बावो दा बेफोरबादिनो जादों बै माखासेफ्रा खाम्फा चन्दन दिनै हितेशमोन नेरसोन बर'मोना बे मोख्रानि रलखौनो लादों हाग्रामा महिलारिजों बै समाव थाफा केबिनेट मन्थ्रि जाबाय डिपुटि चिफ जाबाय बिराद रंजाबाय दिनै आरो बे बिपदनि समाव ओरै गैला
बेफोरबायदि मोख्रा मानसि बिसोरो साफा साफा मोख्रा जाय मोख्रा समाजाव जायगा गैया बे मोख्राफ्रा जेबो समाजाव जायगा मोना UPPLआवबो टिकेट मोना बे निषेध जाबाय बे चन्द्रनाथ' बुंना लाखाबाय गाव टिकेट लानो थाङाखै होननानै खाम्फायाथ' टिकेट मोनला बेखौ माबायावसो परबजरावसो इनसार्ज खालामहरखाबाय दा बिथांमोना खुनु भबिसत गैला बिथांमोननि राजनितिकआ बेयावनो जोब्बाय आरो माने